खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 8 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना गाहाम नङा। बायजोनि जाग्रा आदार जानायनिफ्राय गोजानाव थानांगोन। उदैनि जेंना नुजाथिनो हागौ। वृष राशि नाजाथाबनाय थायोब्ला जाफुंसारनायखौ मोननो हागोन। साख्रियाव बिबान बारायगोन। बिसि फिसायनि सोमोन्दोआ साबस्रांगोन। मिथुन राशि साना खाबु गोनां। दुखुथिया सुबुंनो दान होयोब्ला साननाय हनाया जाफुंगोन। आनजादनि मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि फिसानि लिरनाय फरायनायाव हेंथा नुजाथिनो हागौ। रां दाहार लानांनो हागौ। आखाइ हमथानानै रां खरसा खालामनांगोन। सिंह राशि नखराव गुलाय गुजाय थासारि सोमजिगोन। गोनांथिफोरखौ मोनफुंनो गोब्राब नाजानांगोन। खस्थ'नि गोदै फिथाइ मोनफुंगोन। कन्या राशि गुबुनजों सोंखारि जानो हागौ। उरां फारां सानस्रिखौ गोसोआव लाबोयैया गाहाम। हाबा हुखायाव गोसो होनांगोन। तुला राशि जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन। मेगन गोसानि खैसाराव गोग्लैनो हागौ। लोगो सायख'नाय समाव सांग्रां जानांगोन। वृश्चिक राशि गोग्लैसोनाय देहायाव साबस्रांनाय फैगोन। इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन। थाबैनो मोजां रादाब खोनानो मोनगोन। धनु राशि गोबां गुलाय गुजाय सानस्रिया मेलेमखौ जेरा होगोन। जेंनानि सायाव गेदेर गोलावफोरजों सावरायोब्ला गाहाम जागोन। मकर राशि गावनि मोजां आखुनि थाखाय बयजोंबो अनसायजागोन। गोबां मोजां खाबुफोर आखायाव फैगोन। कुम्भ राशि गावनि खुगानि दायावनो जेंनायाव गोग्लैनो हागौ। सानै हयै हाबा मावनांगोन। गोसोखौ हमथानानै बाथ्राफोरखौ बुङोब्ला गाहाम। मीन राशि साननाय बादि मोनबो हाबा जाफुंनाय नङा। गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। नाजाथाबनायनि गेजेरजों साबसिन खाबुफोरा आखायाव फैनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साइ मन्दिरनि साखाथियाव आर.एन.बि. र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझारआ गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों। आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 years कर्स, स्टेन'ग्राफि 1 year कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, सिविं टेक्न'लजि 1 year course। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आइ.टि.आइ. क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।